बे समाव खोरोमदाव वारी बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा, बे दुलाराय बर' फरायसा आफादखौ बर' माहारियानो जोनोम होनाय, बर' माहारियानो जोनोम होनाय आरो बर' माहारिनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम मोनदों। जे दुलाराय बर' फरायसा आफाद एबा बर' माहारिया जुदि खैदां खैफोद सफैयोब्ला बेखौ हेफाजाब आरो बेनि जानानै खामानि मावनाया जोंनि बिबान। आरो जायखौ नोजोर बोनानै बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा सोरबा हारसिंनिल' आफाद नङा, बे आफादा दिपेन बर'निल' नङा, बे आफादा जोंनिल' नङा होननानै बाथ्रा बुंथिदों। बे आफादा बर' माहारिनिनो आफाद आरो बर' माहारिया जुदि खैथां खैफोदाव जुदि गोग्लैयोबा एबा अलखद जायोब्ला बे माहारिया जेब्लाबो गसंथायो होननानै बाथ्रा बुंथिदों। बे दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिनि थाखायनो जोनोम मोननाय, बर' माहारियानो जोनोम होनाय। बे दुलाराय बर' फरायसा आफादा बेयो सोरबा दिपेन बर'नि आफाद नङा, सोरबा खोरोमदाव वारीनि आफाद नङा, बे सोरनिबा गाव हारसिंनि आफाद नङा होननानै बाथ्रा बुंथिदों खोरोमदाव वारी बिथाङा। आरो बेयो बर' माहारिनिनो आफाद। बर' माहारिया जुदि खैदां खैफोदाव सफैयोब्ला बेखौ जोङो रैखाथि होनाया बिबान होनानै बाथ्रा बुंथिदों बिथां खोरोमदाव वारी बिथाङा। आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ मुं सुनानै बाथ्रा बुंबाय थानाय, बबेबा मोनसे दायखौ जाबसिनना होबाय थानाय, बेफोरबायदिया ओंथि गैया होननानै बाथ्रा बुंथिदों। जेब्ला बर' हारियाव खैफोद सौफैयो, खैफोद जायो, अब्ला दुलाराय बर' फरायसा आफादानो सिगां गसंथायो। हारियाव जुदि अलखद फैयोब्ला दुलाराय बर' फरायसा आफादानो बे समाव गसंथायो। आरो जायखौ बे समाव दुलाराय बर' फरायसा आफाद, बे दुलाराय बर' फरायसा आफादा सोरबा सासेनिल' आफाद नङा, दिपेन बर'निल' आफाद नङा, सोरबा सासे जे खोरोमदाव वारीनिल' आफाद नङा, बेयो बर' माहारिनिनो आफादल' होना आफाद होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां खोरोमदाव वारी बिथाङा। दिनै बर' हारि हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि आफाद। बियो दिनै जों बेक्तिगत आफादगिरि मानगोनां दिपेन बर'नि नङा, जोंनिबो नङा। मानोना बियो बर' माहारियावनो जोनोम मोननाय बर' माहारियारि आफाद, जाय बर'नि अलखद समाव राजखान्थियारि अलखद, हा हुनि मोनथायनि अलखद, गुबुन गुबुन संबिधानिक बेबस्थानि अलखदाव आरो सोलोंथाइ जौगाथाय गासै बिथिङाव जुदि अलखद फैयोबा दुलाराय बर' फरायसा आफादा जों अराय गसंथागोन। आरो बिनि थाखाय बे आफादा जोनोम मोनखानाय, हारिखौ सुंथाना दावगालांनांगौनि थाखाय जोनोम मोननाय आफाद। आरो बेवहाय बेबादि दाय जाबसिननानै राजखान्थियारि मुलाम्फानि थाखाय बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादखौ मुं सुनानै रायनानै सोंखारिनानै जुदि माबा राजखान्थियारि मुलाम्फा जानो थाङोब्ला बेवहाय जोंहा जेबो बुंनांगौ गैया। दिनै बर' हारि हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि आफाद। बियो दिनै जों बेक्तिगत आफादगिरि मानगोनां दिपेन बर'नि नङा, जोंनिबो नङा। मानोना बियो बर' माहारियावनो जोनोम मोननाय बर' माहारियारि आफाद, जाय बर'नि अलखद समाव राजखान्थियारि अलखद, हा हुनि मोनथायनि अलखद, गुबुन गुबुन संबिधानिक बेबस्थानि अलखदाव आरो सोलोंथाइ जौगाथाय गासै बिथिङाव जुदि अलखद फैयोबा दुलाराय बर' फरायसा आफादा जों अराय गसंथागोन। आरो बिनि थाखाय बे आफादा जोनोम मोनखानाय, हारिखौ सुंथाना दावगालांनांगौनि थाखाय जोनोम मोननाय आफाद। आरो बेवहाय बेबादि दाय जाबसिननानै राजखान्थियारि मुलाम्फानि थाखाय बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादखौ मुं सुनानै रायनानै सोंखारिनानै जुदि माबा राजखान्थियारि मुलाम्फा जानो थाङोब्ला बेवहाय जोंहा जेबो बुंनांगौ गैया।